नोंसिनियाव हाबा जाखानाय हिनजावा गुबुन हौवाजों खारनाय दंना गैयाब्रा? दंना गैया? दङ। बड'लेण्ड रादाब माबा बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेल बर'नि माबा माबि इउटुब चेनेलाव नायबाथाय नुयो सप्तायाव खनसेखौ नुखायो उमुक जिल्लानि उमुकनि हिनजावा गथ' उन्दैनि सानैखौनो अन्थाव गारनानै गुबुन हौवाजों खारबाय गुबुन सेंग्राजों खारबाय होननाय खोनायोना खोनाया नोंसोरलाय? खोनायोना? आयो नोंसिनावबो खोनायो होनबा अयनाय नांथाव नै दाखालिसो दाउ ब्रयलार दानग्रायानो सासे हिनजाव लाना खारबावबाय आयौ बेंगलनिफ्राय दाउ ब्रयलारानो साप्लाय जाला होनब्लाबो गावनि बिजनेसा डाउन जाब्लाबो हिनजाव गदाय लानायखौ बन्द' खालामा आरोखि बियो आं जा दुखु मोनदों बिदि जानो नाङा सोरबा सोरबा लानानै खारहां दङब्ला अननानै खारनो नांला हमथालायनानै थाथ'ो आं खावलायो गाज्रि खोनायो माने आजिखालि ससियेल मिडिया बे खोथाखौ दिनै बुंबाय आं बबेबा जिल्ला बबेबा गामियाव नुदों नोंसोरो 3 मास 4 मास 5 मास 1 बोसोर जानाय गथ'खौ गारना खारनाय नुदों खोनादों কি বল बबेबा जिल्ला गामियाव नुदों नामा 1 बोसोर 6 मास जानाय गथ'खौ गारना खारनाय गुबुन हौवाजों नुवाखैना खायखौ जेब्लानाखि फिसाया क्लास 6 मोनो 10-12 बोसोर जायो होमब्लासो हिनजावफ्रा गुबुन सेंग्रा गुबुन हिनजाव गोनोखाजों खारो ओंखायनो 5 बोसोर जानायनि उनावसो खारो दे हिनजावफ्रा बेखौ खोन्थाखाबाय जै गथ'आ 5 बोसोर जाबाय बै गोदोनि एक्सजों रायलायफिनगोन सोरबा हिनजाव गोनोखाजों रायलायगोन बिदि रायलायो ओंखायनो गथ'आ जै 5 बोसोर जाबाय सासे लाबाव बोरै खारनो बियो सासे लाबावनानै आं बयखौबो लानो होनाखै दे जाहोनो हानायनि केपासिटि थानाय थायिनि खोथा थायोना नङा होमबा सोरनिबा जुदि हिनजावा सोरजोंबा लिंक लादों रायलायदों ओइ साबावनो सासे लाबाव होमबानो खारनो अबसर गैला आरोखि बियो गाज्रि मोनबाय नामा गाज्रि मोनाखैबा आखाइखौ Damoria ini huru satu boleh tu boleh jadi monitor ini huru satu. Pakar maka yang begitu misalkan psikologi fरायनाय kan, hajar nunggu be mulutnya moja खामानि mau, serba sari satama gaज्रि बुंखायो, नंगौ नङा? ओंखायनो बे आलदा डिपार्टमेन्टनि मानसि बे जेबो नङा आरोखि ओंखायनो नों आरो आंहा रंजानांगौ मिनिसुनांगौ बेनो जोंनि दायित्व मरेलि हेक बेखौ नाय सिगुफुरा बयनिबो थाखाय रेडि नंगौ नङा ओंखायनो मालाबाबो गस्ला गुफुरखौ गाना रायजोफोर थालिया नोंनि हिनजावानो नोंनि थाखाय सिगुफुर बायगोन सानसे नोंनि फिसायानो नोंनि थाखाय सिगुफुर बायगोन सानसे बिदाय रावबो गवा थालिया ओंखायनो बे थांना थासान्दियाव बयजोंबो गोरोबनांगौ नांलायनो नाङा खमलायनो नाङा फिसायजों हिनजावजों डाइभर्स खालामनाङा थाब जायो
नोंथांमोना माबायदि खोनादों आं बेखौ मिथिया खिन्थु आं बेटारि ल' जानाय बायदि खोनाबाय आरोखि जिनिसखौ